चिरां जिल्लानि दादगारि सिङाव थानाय नं 4 बनगाव गामिनि मुस्रि कुमार नार्जारिनि बिसि 45 बोसोर बैसोनि श्रीमती खिलि नार्जारिया 1 बोसोरनिफ्रायनो थाबायनो हायै बेरामजों गोग्लैसोनानै दं। आं सानाया दा बाबु 1.5 बोसोर जानायसै बाबा लन लानानैहाय मास मोनसेल' मोजां थागादों बिनिफ्राय फैनानै जादों दिनैसिमखानि सोरखारनिफ्राय दाहायनो एसेसो फैसाफोर खालामबाय बाबु गासिनाव खालामजोबखाबाय नायजाखादों नायजाखादों गासिनावबो बङाइयावबो नायजाबाय ओमफ्राय ओरै साफागुरियावबो थांबाय ओमफ्राय बिजिनियावबो थांबाय ओमफ्राय नैबे काजलगावआवबो थांबाय गासिनाव थांजोबखाबाय खरसा थांनाया दा 2 लाखसिम बारबाय होनदां बाबु बे हा फाननाय 1,40,000 ओमफ्राय नैबे मा होनोलाय टावरनि 1,22,000 मोनदोंमोन बाबु आंनि मोदोमाव थांजोबबाय हाया बेथाल'सै बाबु नैबे थानाय बेथाल'सै मा आंनि दा खिलि नार्जारि न'खराव खयजन दं आंनि दा न'खराव दा बाबु 6 जन दङ फिसाफोर फरायनाय 4 ओमफ्राय बोराय बुरि 2 मावरोङा बाबु जेबो मावा हाजिरा मोनला एसे एनै मावबाय मोनना लायलाय बाबु मोनहा मिथिगौ ओमफ्राय दा माबायदि खस्थ' मोननानै दं आं दा खस्थ' बाबु जानाय लोंनायनि फिसाफोरनि बाबु आङो दा फिसानोहाय स्कुलाव हैनांगौमोन बाबु खिन्थु हैनो रोङाखै बाबु आङो फैसाखौ खस्थ'जोंबो बिदि जाबोनांगौ आंसो जाहोखायोमोन बाबु जाहोनायानो आंनो बिपदआव गोग्लैनानै ओमफ्राय मादैया सिगां मा मावोमोन जेनेबा आं मैगं फानोमोन बाबु बिजनेस खालामोमोन मैगं फाननानै न'खर सालायोमोन न'खर सालायोमोन ओमफ्राय हाया बेसेबां बायदि दं नोंसिना हाया दा गैयालाबो नै 1.5 बिगाल' जानाय ना बाबु बेथाल'सै फानजोबनांबाय आंनि मोदोमावनो मोसौ मासे बोरमा मासे गैले फानजोबनांबाय फाननानै जाजोबनांबाय आखायाबो थिखोनो हाया बाबु जेबो मावनो हाया नैबे बुख्रबनो सेलेन होनो हाया नैबे दासो थावासेसो नायै नै एसे बेरलांबाय नै फिसाफ्रानो नै गोरलै 2 हिनजावसा दं बिनो सङो ओमफ्राय गथ'फ्रा स्कुलनिफ्राय फैला बे संनानै जाहोयो ओमफ्राय हौवाया खामानि गैयाला बेनो संनानै जाहोयो रायजो राजानिफ्रायबो गरसे गरनै हेफाजाब लुबैदोंमोन आङो गावखौ दाहायनो आरो सोरखारनिफ्रायबो एसे एनै लुबैदों आङो गावनि मोदोमनि थाखायहाय दाहाय जानोहाय एफाग्रा हा हु फानजोब्बाय मोसौ मोसा गासैनो थांजोब्बाय दा हा थानो बेथाल'सै आंनि दा बिखिथेन थांहां गावनि मोदोमनि थाखायनो दा फिसा फिसौखौ दोननाय आं माजों फरायहोबावनाय आंहा उपाया गैले बिथांनि न'खराव दा 2 फिसाजो 1 फिसाज्ला आरो गावसोर हौवा हिन्जाव दं। श्रीमती खिलि नार्जारिया हा फाननानै गासैबो सम्पथियाबो जोबस्रांलांनो हमबाय। बिनिखायनो दा जेबो राहा गैयै जानायलाय श्रीमती खिलि नार्जारिया सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हायोब्ला हामगौ होननानै खौरांगिरिनो फोरमायदों। बेजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरखौबो अनसुंथाइफोर हरोब्ला मोजां मोनगोन होननानै खावलायदों। नोंथांमोनहा गोसो गुदुं जाना मदद खालामोब्ला खौरां लानो हागोन होनाय आबुं थंआव।